सिबिसालिनि सिङाव ओंखाम गोरलै फोरबोखौ लानानै फोरबो खुंनायाव दिनैनि नैबे सिबिसालिखौ मोजाङै फोसाबनायाव बाहागो लानाय मानगोनां दौरि नोंथांमोन आरो लोगोसे बे माबायदि जादों ओंखाम ओंख्रिफ्रा? गोथावानो रानि बिसोर आलासि आरोना हेलौ गाइस सान्दुं मोनदों र' मैगं हानायखौ साफायलायबाय लोगोफोर रायजोनि माबा हादों मैगं हादों ओंखाम गोरलै जानायनि मैगं हागासिनो आरो सान्दुं गोसाथार मोदां सिखारदों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था ओंखाम गोरलैनिखौ मुला हादों ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ मुदुफुल ओमफ्राय कबि आलु लाब्रा अनला ओंख्रि दङ नै इसोरो दुन्दिया बानलु फियाज सायदों ओमफ्राय नैथिं कबि हादों जगार खालामगासिनो आरोना गाइस दाहाय जिरायनानै जानोसै आरो दुनियानि अनला देनो रोङि मानसि दे देनां सोब दे माबानांगोन ना जाबावगोन अनला ओंख्रि देनां जाबायना देबावना अनला ओंख्रि खाबि निखि हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय दिनै आघननि 9 थारिख आरोना ओंखाम गोरलै फोरबो ओमफ्राय दा सिबिसालियावहाय थांनो नागिरदों आरो आङो न'आवहाय बाथौआव हाबखांबाय ओमफ्राय दा सिबिसालियावहाय एसे माबा प्रसाद लांगोरनि आरो आङो न'आव बावखांबाय जोंना गामिया बारा गिदिर नङा नालाय फिसासो ओंखायनो गामियावहाय एसे गोगोमैनो जायो आरो बोसोरसेयाव खनसे होननानै बयबो ज' जानानै खनसे जायो आरो सान्दुं गोसाथार प्रसाद लांगोरनि ओमफ्राय दाहाय लोगो मोनगासिनो नोंथांमोनजों आरो आलासि सानैसो लेंहरदोंनो आरो बोसोन लोगोफोर नै ओंखाम ओंख्रि संहांजेनबाय जानजेनबाय बानलु देदों ओमफ्राय बोरो माबा होबाय ना माबाया बेसर अनला ना ओमफ्राय अमा बेदर भाजि खै केजि नै अमा जायैफोरनो लकेल दङ बेनो सेरबा जाखागोन संहांगासिनो बानलु देनाय स्टाइला नै मोजाङानो नै मोजांथार जाबाय खारै सरदों नै बेयो मा बेसर खारै अनला थाव होनानै एवदों नामा थावखौ होथ'वा जोङो खारैजों रुबाय ओमफ्रायो लाब्रा आलु कबि ओमफ्राय मुला बेयाव ओंखाम ना मा जाखो ओंखाम संग्रा बियो गाइस न'आवहाय गस्ला गुदुं गानफैदोंमोन आरो गोजांदोंमोन नालाय मोनाबायानो 3:30 बारबाय खोमा दा थांफिननोसै ओमफ्राय ओंखाम जाना फैनोसै आरो नोंथांमोननोबो देखायलांगासिनो मा होनदों माबायदि जादों ओंखाम ओंख्रिफ्रा? गोथावानो रानि बिसोर आलासि आरोना मोजां फाट खालामदों ओंख्रि लांदा मा ओंख्रि बियो अनला ओंख्रि नाय बे इउटुबारसो
नै ओंखाम जादों आबैमोना आबौमोना गासिबो बेफोर आलासि आरोना नै आबो बिसोर गासिबो नै आब' बायदिसिना जानायनि खारजोबगोनसो दा नों जाखायाखैबा गोथाव नै सिख्लाफ्रा ना जाबाय नै ओंखाम जागासिनो दङ Kita semua cepet. Baba. Ya, ya kak. Zaखांगासिनो सानैजों जालाय दे जा मोनालायबाय आरो गोथावनो जादों अमा बेदरजों मेथाइ खनै खनै जागासिनो दं सासेया Kiba lagi nih ki. Duh gudung nोंसोर माथो दै लाखियाखै? Oh darling. Kiba lagi nih ki? darling dose to খাবার নোরা হয়ে গেছে একেবারে কি লাগে গাহরি মাংস আর কেনেকুৱা হৈছে মাংসটো ভাল হৈছে একদম ভাল ভাল হৈছে এটো লাবৰাটো বহুত বানলু গৈছা No दै गुदुं गोजा खा फाग्लिफोरलाय लखबना लादो কেনেকুৱা হৈছে কেনেকুৱা হৈছে ভালে হৈছে जादों अनलाया Anda tosin ani. मोजां खालाम मेगन सायो मानसिफ्रा नुबाथाय मानसिफ्रा नुबा मेगन सायो बोराय बुरि ओंखायनो मेगन साजानो गिदों नोंलाय माबायदि जादों अनला फाख्रि अनला फाख्रि जानसै बेदरानो माथो गैलायनो आरो लागे नेखि आरो ना लागे